नुबाय मालायनि हिनजावखौ मोजां मोननाया बिसोरो दाबायदिनि सिख्लाफोरा आसान सांखा सिन्दुरारि हाबा जानायनि फिसायनि सिन्दखौ लाया बेफोरखौनो मोजां मोननानै मा मोनखो नोंलाय दा मा मोनखो बुंनायसाय खान्थालाथा बायदि सिथाबजाबाय माथो दालाय गानोनो रोंला आरो भिडिअखौ हगारब्लावाथ' गन्थंखौ अफाय दोनबावगोन आङो बाजै औ दाउखुमैया न'आव गैया नामा दाउ गन्द्राबो गैया नालाय दाउ गन्द्रा थाबानो देल थागौमोन दङ बैहायनो जिरायनाय नुदां ओमफ्राय नै आगै मैया आं बुंनाय बाथ्राया ओरैनोसो बुंदोंमोन आं नंखायसो आंबो मिथिखायो बाजै बियो मानबायनानै अरग्रा दाउखुमै नङा होननानै सिङाव हाबफैदो थां आगै जागोन दे बाजै सोर बेलाय जानो सोरबा एमएलए नि फिसाजोनो दाउखुमैजों जा सिथाबथार खान्थालाथा बायदि दाउखुमै बायोबा जेरै खारद'नो रोङा बेबायदिथार हामथारबायलै फाउदुर बिहाव बिखुनजोनि थाइसे थाइनै जोथोन मोनबोनायजों बिजनेसफोर मावनानै जानो हासिगोन बे बिएआबोथ' 40%ल'सो बेजोंलाय मा साख्रि मोननोसै दाउखुमै मा खैसिं खैला जाबाय थालायखो ना बहाबा मानबायनो मोनामसुदों मा मानबाय जानो लुगैदों नामा दा नोंनि मोदोमाव मानबाय अरगोन आं आंनाव मानबायनो नैबे आसिम माथायनि आसुगुरजों खेबथारगोन आङो बे नोंनि आसुगुराव थाखुमागोन आं बहाबा अरनो मोनगोन नोङो बुं मा खबरमोन नोंनि फैसा बिनायखौसो होनो फैदों आङो ए से लाख रां दं बेहाय मोजाङै माव बिजनेसफोरा आरो 2 दाननि गेजेरावनो सुख'फिननांगोन हयले मा फोथायनाय गैया नामा लेखा गोरोंफोरनि बिजनेस मावनाया आलादा जायोब्रा जेबो टेनसन लानाङा नोङो मा मास मोननै बेलाय मास मोनसेयावनो सुख' हरगोन आङो बिदिबाथ' मोजाङानो ओमफ्राय बे गन्थंआलाय माथो जाखो बे दिनै मोनायाव बाजै सौनायखौ नुवाखै बेनो गोसोम जानानै थाबाय हामथारदों दुस्थ' नालाय नोंखौ सिख्ला होननानैसो गोसोदोंलै आङो सिख्ला होननानैसो नोंलाय माथो हाबा जानाय होननानै आंनो खोन्थायाखै नोंलाय माथो गथ' सानैनि बिमासोनो आं जेबो मिथिया बेबायदि होननानै मोनथिबा आं नोंखौ गोसोथोआमोन खोनादोंना खोनायाखै आरो नों मा भाइरेलनि खोथा बुंदों हो मा भाइरेलनि खोथा बुंदों मा खालामो खालाम बेवहाय आंनिल' दाय गैया दोन आंहा नों बायदिजों रायलायनो सम गैया दोन